Hello guys, I'm Siman. Dini ang Bodoland खबर channel नोंथांमोननो आकबर आरो बिरबलनि सल' खोन्थानो सानदों। नोंथांमोना गोबां आकबर आरो बिरबलनि सल' खोनाबाय, खिन्थु बे एसे आलदासिन। थारमाने बादशाह आकबरा बिसिनो गावनो आपेल हानानै बिसिनो होनो सानदों, बिसिनि थाखाय बे आपेल हानो सानदों। तखन बिदिनो बियो आपेल बिहरबाय, दाबा बिहरबाय, होफैबाय। ओमफ्राय आकबरजोंथ' सब समाय बिहरला थाखायो, खिन्थु आकबरा मालाय गावसो हानो नागिरदों, खिन्थु बेहाथ' कुनु दिन आपेल हानाय बिदि माबा गैया, अभ्यास गैया। हाबाय, हानायाव दाना आसि बौजाबाय बियो, थै गबाय। होननानै बे बिराद माबाबाय, हख्रावबाय बादशाह आकबरा। खाथियावथ' बिरबलसो दङ। ओमफ्राय दाना बिरबला बुंबाय, महाराज माने बादशाह एथ' माबानांगौ माबा गैया, बियो एथ' हख्रावनांगौ बाथ्रा गैया। बे आसिया एसे बौबाय, माने बिदिनो थाब मोजां जाफिनगोन आरोखि। ओमफ्राय आरो मोनसे खोथाया मा, जे जायो मोजांनि थाखायसो जायो होनबाय आरोखि बिरबला। आकबरा बे खोथाखौ खोनानाय लोगो लोगो बुंबाय, मासे मुर्ख मानसि नोङो जाबाय बिरबलखौ, नोंनाव अननाय होननायानो गैया नामा होनना बुंबाय आरोखि बिरबल। बेनिफ्राय दाना आकबरा एथ' रागा जोंदों बिरबलखौ, बियो दाना बिरबलखौ लकाबाव, राजाफोरनावथ' बिदि थाखायोना तालकट्रि जायखौ होनो, बाहायसो सोनानै दोननो आदेश होबाय, बेखौ लकाबाव सोनानै दोनबाय। दाना उफाय गैया, बिरबलाथ' लकाबाव थानांबाय। सानसेखालि राजाया मैहुराव थांबाय, सैनिकफोरखौ बारा लाङाखै बियो बे दिनाव थांबाय। दानाथ' मैहुराव शिकार मोनबाय, मासे जि जुनार मै मोनबाय। दाना माने मैखौ नुबाय आरोखि। दाना बेनि उन उन होसोलांनाया सान्थ्रिफ्रा दाना बेनि उन माने थांफानांगौमोन, खिन्थु बियो ओरैबायदि मोनसे कइन्सिडेन्स, बियो आन्दायहैबाय। बेनि उनाव मैहुर खालामनायाव सान्थ्रिफ्रा सासेबो बेनि उनाव गैया, बेखौ आन्दायहैबाय। दाना बेखौ दाना बै हाग्रा बारियाव थाग्रा माबाफ्रा नुबाय, मानसिफोर थायोना बेवहायबो। दा बे मानसिफोर, हाग्राबारिनि मानसिफोर, आदिम मानसिफोर जायफोर, बिसोर दाना बादशाह आकबरखौ हमबाय। बिसोरथ' बादशाह आकबर होनना मिथिया। बादशाह आकबरा हमबाय, आं बादशाह आकबर जाबाय। ओमफ्राय नों बादशाह आकबर जानो हागौ, खिन्थु नोंखौ दिनै जोङो बलि होगोन जाबाय। हाग्राबारि एकदम गोथौ हाग्रायावथ' बिदिनो बलि होनाय माबा नियम दङ गोबां माबायाव, हाग्राबारियाव। आरो गोदो राजानि दिननि खोथा बेफोरो। दा आकबरखौ बिसोर माबायाखिसै, नों राजा बादशाह आकबर जानो हागौ, खिन्थु नोंनि बलि होनाय जागोन होनना बुंबाय। बादशाह आकबरा सानबाय, सेस, दिनै आरो जेबो खायदा गैखाला, सान्थ्रिफोरबो गैया खाथियाव, जेबो खायदा गैखाला, थाबाय बेसोरो। दाना बै मानसिफोरनि, हाग्रानि मानसिफोरनि माबायाव दाना सासे मानसिया नुबाय, बेखौ मा बलि होनो, बेथ' सिगाङावनो बलि होजाखानायसो। माने बेनि बे आसि बौनायखौ नुनानै बुंबाय, बलि माने बलियाथ' मिथिखागौ बयबो, जे थै दान होनाय, थैनि बलि होयो। बेनाव थैया गखाबायना बै माबा आपेल हानायाव बौनानै, बेखौ होजानाय नङा जाबाय बै मानसिया। खोथायाथ' नंगौ, बिसिनाव नियम दं, बिदिबा होआ। बास, बादशाह आकबरा गबाय। गनानै बेथ' गावनि माबायाव फैफिनबाय, मेहेलाव, गावनि रायजोआव। दाना लामायाव दाना बेनाव गोसोआव फैबाय आकबरा बिरबल बुंनायखौ। आरे, बिरबलाथ' बुंदोंमोन जे जायो मोजांनि थाखायनो जायो, आसि बौनायनि उनाव बे बुंदोंमोन। गोसोआव फैबाय आरो गावनो। तखन बियो लगे लगे बै माबायाव, लकाबाव बिरबलनाव थांबाय। आदसा, नों बुंनायाथ' थिगैनो दं, आंहाथ' बेनि थाखाय बिराद बारग'बाय, जे जा जायो मोजांनि थाखाय जायो बुंनाया। खिन्थु नोंजों मा मोजां जाखो? नोंथ' दा लकाबावसो दं, आंजों सास्ति होजानानै। आरे महाराज, नों जेराव थायो आं बेवहायनो थायो जेब्लाबो। होमबा नों आंखौ लकाबाव दोनामोनबा दिनै आंथ' नोंजों बे मैहुर खालामनायाव नोंजों आं थाफागौमोन। होमबा नोंनाथ' आसि बौनायनि थाखाय नों गबाय, आंसो माने बलि होजागौमोन दिनै जाबाय। आरे नंगौ, बेखायनो जा जायो मोजांनि थाखायसो जायो होननानै बुङोना, बे खोथाया सैथो। जा जायो मोजांनि थाखायसो जायो। जोङो ओंखायनो जोंनि माने जे मावनांगौ खामानि, बेवहाय जोङो माने फेइलार जायोबाबो, माने मालाबा बिराद हेंथा मोनोबाबो, जोङो माने बेखौ सानना लानांगौ, जे जायो मोजांनि थाखायसो जायो। ओमफ्राय नाजाफिननांगौ, नाजानायखौ मालाबाबो
माने माबानो नाङा, बादहोनो नाङा आरो माने थांखिखौ जाफुंहोनो मालाबाबो फावसायनो नाङा। फेइलारा जाखायो। दा ओंखायनो जाजायो मोजां ट्राइसो जायो होननायखौ नों जुदि फोथायोबा नोंनाव बै गोसोआव दुरबलथाया फैनाय नङा जे आं बे खामानिखौ मावला, बे माब्लाबाबो साननाया फैनाय नङा। बेनो एसेनोसै।